लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबस'नानै गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रा थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ आरोना लोगोफोर ओमफ्राय दुगैस्रां लोबस्रां स्र' आरोना ओमफ्राय नै उनखैजाय मा दं लोगोफोर संसारनि माल माथा आरोना लोगोफोर मैगं थाइगं ओमफ्राय लोगोसे माइ दङ लोगोफोर माइया बेखिनिखौ माने जाग्रोनो होलांदो आरोना न'गाहायनिया ओमफ्य बेखिनिखौ जाखांबाथाय माने न'गाहायाव लायबानो मोनो आरोना ओमफ्राय लोगोफोर दिनै सानसेनि गेजेराव न'खरनि जानाय लोंनाय मावनाय दांनायजों लोगोसे मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय बे साननैसोआव अखाजोंनो अखा लोगोफोर अखाबो अखा कारेन्टबो गैया ओमफ्राय लोगोसे माने नेटआबो गैया आरोना नेटआथ' अखा गैयाबाबो ओरैनो बोथोर मोजांबाबो बिराद नेटनि प्रब्लेम आरोना नोंथांमोननोथ' आङो माने खोन्थाबायानो थाखायो बिराद नेटनि प्रब्लेम होननानै आङो माने गोसोबायदि बिसनायाव गोलाव जानानै नोंथांमोननि भिडिअखौ नायनो मोनाहाय लोगोफोर आङो दायो मोनसे जायगायावल' थांनानै जेराव नेट नाङो बेयाव नायनो मोनो आरोना बेयाव नायनानै नोंथांमोननि भिडिअखौ नायनानै हरो आरोना लोगोफोर बेनिफ्राय आङो जाय जायगायाव नेट नाङो बे जायगायाव माने बिराद लेथ्रा लोगोफोर थाम्फै अरजागोन दाथ' थाम्फैनि दिन जासिगोन ना लोगोफोर थाम्फै अरजालायनानै नोंथांमोननि भिडिअखौ नायना हरनोसै आरो आं ओमफ्राय मैया दाखालिनिफ्रायनो माने कारेन्ट गैया लोगोफोर ओंखायनो माने सम मथे भिडिअफोरखौ माने होनोनो सोलाबा लानोनो सोलाबा जाबाय दं आरोना लोगोफोर टाइमजों माने सम माबाजों भिडिअ लानायजों माने मिलाया जागासिनो दं लोगोफोर थोदोमा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांसै Ini kurang kan bang? Nih, gila. मबाइलावसो नुसोगारदोंमोनहाय आङो इसोर जोंनियावबो फैबाय नै अन्थाइआ ओइ सुनाय फायाव इसोर आयै गिरगिरथार एबारनिया ओइ गिरगिरथार आयै इसोर आयै इसोर मबाइलावसो नुदोंमोन आङो लोगोफोर नै जोंनि गामियावसो फैमारबाय जोंनिथिंबो फैमारबाय आयै अन्थाइआ नै लोगोफोर नै मबाइलावसो खोनादोंमोन नुदोंमोन जोंनियावबो फैमारबाय नै लोगोफोर अन्थाइआ आयै फार्स्ट टाइम दिनैयो जागायबाय दै लोगोफोर मैया मा होनो अखा खोरोमनायनि इनिफ्राय अन्थाइ फैनायनि भिडिअ मोनसे लाबोदोंमोन ना लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौ लाबोनाय लोगो लोगोनो हराव जोंनियावबो माने अन्थाइ फैदों आरोना बिराद माने गिदोंसोमोन आङो बाराद्राय फैसिगोन खोमा ओरै होननानै खिन्थु बारा फैयासै आरोना लोगोफोर ओरैनो थिथि थाथाल' फैनानै थांदों आरोना ओमफ्राय बाराबो इसेबां बारासै ओरैनो एसेल' बारस्रोनानै थांबाय आरोना लोगोफोर खुनु माने खहा जायासै आरोना आं गिदोंसोमोन आयै आं इफोरबायसा भिडिअ होनायखायसो दिनै अन्थाइआ गोलैबाय नामा आरो न' खाथिनि बिबोनाङा बुंखादोंमोन आरोना लोगोफोर नोङो बेफोरबायसा भिडिअ लाबोनानै माबाखौ अन्थाइखौ लेंहरदो नामा ओरै होननानै बुंदोंमोन आरो बिबोनाङा थारैनो नोंमारगौहाय लोगोफोर आं भिडिअ होनायनि मोनायावनो माने अन्थाइआ फैमारदो आरोना ओमफ्राय आङो ओरैबायसा माने गावखौनो गाव दुखुबो मोनदों आरोना मानो बेफोरबायसा भिडिअ लाफ्लांनाय आङो अखाखौ माबा अन्थाइखौ लेंहरमारबायसो खोमा होमबा ओरै होननानै आंनि गोसोआव माने दुखुबो मोनदों आरोना लोगोफोर बेनिफ्राय बांद्राय फैयासै बेखौनो माने बिराद गोजोननाय मोनदों आरोना लोगोफोर एसे जेलौनायावनो जानो दोननाय बेसरखौ एसे लामस्रोबाय लोगोफोर बुख्रि बायदि जानो होनायमोन बेयो लोगोफोर फाननानै आग्लायनाय बस्थासे थिब दोन्दोंमोन बोराया ओमफ्राय मनबेसे जागोनबा ओमफ्राय नै जानो लामनायाबो रानाखैनो ओमफ्राय एसे लामस्रोनो ओरै होननानै गाज्रि जागोन होननानै एसे लामस्रोबाय आरोना लोगोफोर बस्थासे थिब लाखिदोंमोन ओरैबाबो बायना जाबाबो जागासे बेसरनि दामा थावनि दामाथ' ओरैबाबो बाराखा नालाय ओंखायनो माने बुजायैनो गालां होननायखाय बोराया बुजायैनो गालांदोनो
साननैसोखौनो थानो हाला दै लोगोफोर आं दिनै मुलि जोबस्लाबियावनो मैथा गोजाजों नाजों जानो लुगैदों आरो ना मालायफोरनिखौ माने भिडिअ जानाय नुबाय थानानै मबाइलफोराव जाबाय थानाय नुनानै बिराद गोसोआनो माने मानिया जागासिनो दङ लोगोफोर ओंखायनो आङो नै न'आवनो मैथा गोरजा दंमोन आरो ना ओमफ्राय लोगोसे मैथा गाहामबो दंफायो नै फिथाइ थायलायबाय नै आंना बोरायनि मैथाया जारलासोहाय मालाय दासो रज'दो सोरनाबा जोंहाना नै फिथाइ थायलाय लांबाय बोरायनिया मला फोनानै मला फिथाइ थायलांजोबखो मिथिलाय लांला आरो नाय फिथाइ ख्रि लाहोलाय लांबाय गोरलैयावनो ओमफ्राय लोगोफोर मैथा गोजायाबो आंना फिथाइ लाजोबनायसो नै आसरित आरोना दासो गोरलै समावनो दानो फिथाइ लाबाय नायनाय ओमफ्राय आङो दिनै मैथा गोजाजों नाजों बिराद जानो लुबैनाय दं आरोना माबाया मुलिया जोबस्लाबाखैमोन अब्लाबो माने लुगैनानै थानो हाला आरोना एसे माने जाना हरनोसै मुलिया जोबाबाबो एख' जाया ओरैनो बुंनायखाय माने बोराया बुंदों आरोना मैथा गोरजाया एख' जाया जाजागोन ओरै होननायखाय आङो मैथा गोजाखौ दिनै जानो होननानै एकदम आवगायबोथारबाय आरोना थै संख्रि जायो नामा माया संख्रि जा बादामा जा बाजाराव थांनायानो बुट गोरानसो लाबोयोनाहाय बेलेग मिथाइ लाबोबानो जायो जिलापिफोर काटा निंकिफोर बिदिजों समायाहाय मा बुट गोरानजों सा लोंबायबायनो बेलाय है बाबा नों जाखांबायस' दासो माबाखो बादामखौ जाखांबायस' आं जानोसै दे बादे सा एसे खोरोरो लोंना लागोनसै र' लोगोफोर ओमफ्राय संहोलांबाय थानोसै बुट गोरानजोंनो साहा लोंसाबनोसै आरोना लोगोफोर बोराया माने बुट गोरानसो लाना फैदो आखाइ एसे गोथाव मिथाइ लाबोनांगौ गावहाल' जाना फैनाय खोमा हटेलाव हा बिराद गोबावसैमोन आरो लोगोफोरना मैथाजों ना जायैया मालायफोरासो माने गोदान मैगंफोरखौ जागासिनोमोन बेनिफ्राय आंहा दिनैसो फार्स्ट टाइम आरोना लोगोफोर मानो होनबाथाय आङो मुलि जाबाय दंमोन ना नोंथांमोननोथ' आङो सेयार खालामगासिनोखा डक्टरनाव थांनायनिफ्राय लानानै मुलि जानायसिम बिजि होनायसिम आरोना ओमफ्राय नै लोगोफोर हादब हुदब लाबाय आङो हायाबाबो जागौमोन मैथाया बांद्राय माने गोरलैबो नङा बांद्राय बोरायबो नङा जाना होबायना ओंखायनो माने एसे हाफ्लेदबना लाबाय ओमफ्राय लोगोसे नायाबो मेजेम गोनांसो लाबोदो नै बोराया आंना मैथाजों समायगोन आरोना बिराद माने मोजां जागोन मैथाजों खोरोरो बाजार जानायानो बिराद लेट जाबाय आरोना बोराया ओमफ्राय आङो आथुर बिथुर संलि एवदाब लालाबायनोसै आरोना मानो होनबाथाय टाइमाबो 12ता जास्रोलायहांबाय दा फिसालाया स्कुलनिफ्राय फैबा डाइरेक्टनो ड्रेस खुवालाबासिनो ओंखामखौ खुरनो होखागोन आरोना ओरैबायदि माने आथुर जायो बिसोरनैसोआ क्लासाबो एसे हाब जागासिनो दं नालाय लोगोफोर बेनिफ्राय माने हाफ क्लासावनो ओरैबायदि उखैनानै फैगोन आरोना दा माबार ओंखाम खुरदोल' होनफैगोन हा फटाफट रेडि जाबायबो आरोना लोगोफोरना एवनाया ओमफ्राय नैखौ आरो फिसालाफोरनि थाखाय एसे एवथबना दोनहरनोसै मानो होनबाथाय फिसालाफोराथ' आरो मा बुंनो आरो दा बुंसै बेखौ जाया बेखौ संबा बेखौ जाया बिराद भेजाल आरोना फिसालाफोरानो ओमफ्राय नै आङो खर' माथाखौबो माने ओंख्रियाव होनो बायो दै लोगोफोर ओमफ्राय एसे ओरैनो फ्राम एवनानै दा उरलुबाय थानोसै जानाय टाइमाव स्कुलनिफ्राय फैस्लाब मोनि गानफैमारबाय आरो एसे इन्टारेस्ट जायो सोरबा बुट जथानिनो बिफाया बुट जथा लाबबाय बाजारनिफ्राय जादोंना जायाखै ना गिदिर जाद' फिसाद्राय जाद' मा सोरबा संजानाय नङा ओमफ्राय फिसाद्रायखौनो लाबबाय खोमा गाव जेसेबां बिहर मुजा दंखायोमोन खोमास' ओरैबायसा माने ख्लाब जायो आरो बुट जथानिनो दे गान दे माबार सोलायफिननो हागोन जायाबा बेखौ मानो हरदो स्कुलनिसो ना बाबा स्कुलनिसो इयो हायाव दोन मैला गेलेगोनबा बेसे रोंगौबा बेसे बुट जथानिनो ख्लाब बिफाया लाना होफैनांबाय आरो बेसे लानाय 1300 मानि लादो नायदो होमबा मोजां गेलेनांगोन आरो 1300नि लाबखौ उथिहोनांगोन माबा मोनबायदि जानांगोन मा नामोन ओइ बर'आ हो हलिचरन बायदि जानांगोन आरो
मैथा ओंख्रिया बारा माने बोलो नाङाहाय संनायाव लोगोफोर ओमफ्राय नै मोनबायबो आरो गोजा जालायनाय जारौरौनो बरिया दिनैबा दिनै आरोना लोगोफोर मैथाजों नाजों होख्लायखागोन आरोना जानाया माबा जोबाबो सिखारनाय नङा आरोना सोरबा खनथामसो जोबाबो ओरैबायसा गोथाव जागोन दिनैयो गोदान मैगं गोदान ओंख्रि लोगोफोर जि मोनबायहाय नै लोगोफोर जि बरिया जाखाबाय मैथा गोजाया गोजा नुयो आरोना नै लोगोफोर बोरैबा गोजा नुबाय आरोना ओंखामाबो गोबनैसो आरोना लोगोफोर हेबासिम माने ओंखामखौबो होना होखाबाय आङो टाइमाबो अफार जाबाय नालाय फिसालाया मोनफैलाय लांबाय ओमफ्राय नै जि मोजां मोनबाय